खुलुमबाय गासिनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जे आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय बिटिआरनि इउपिपिएल सरकार बिथांमोना हानि मेला खुंगासिनो दं। हानि मेलानि मुङै बिथांमोना गोबां मानसिफोरनो हा होनाय बेफोरखौ जों नुनो मोनगासिनो दं। नाथाय बे बाथ्रायाव माखासे नेगेटिभ पइन्टफोर ओंखारगासिनो दं जायफोरखौ नुयोब्ला माने ट्राइबेल हिसाबै एसे गोजांस्रिवनाय मोनो। ससियेल मिडियायाव गोबां भिडिअ ओंखारगासिनो दं जे दावराव देख्रेब सारमोन अमर सिंह ब्रह्म सारमोन बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिखौ दैदेनबोनाय बिथांमोना ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि बाथ्राखौबो जोबोद मोजां मिथिगौ आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सोमोन्दैबो बिथांमोना जोबोद मोजां मिथिगौ आरो बिथांमोननि आखायाव ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो ट्राइबेलफोरनि सोमोन्दै माबायदि फोरमायनाय दं कनस्टिटिउसनाव एबा आयेनफ्राव बेफोरखौबो बिथांमोना जोबोद मोजाङै मिथिगौ। बिटिआरनि सरकारा लेन्ड मेलानि मुङाव ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाफोरखौ गासैबो हारि माहारिफोरनो माने समान मोनथाय होनो नागिरनाय एबा होबोगासिनो थानायखौ बिथांमोना फोरमानजों लोगोसे माने ससियेल मिडियानि गेजेराव फोरमायदों। 6 शिड्युल होननानै जोङो जिहेतु बिटिसि काउन्सिल जोंहा दं। दा बे बिटिसि काउन्सिलाव जोङो स्पेसियेलि ट्राइबेलफोरनि थाखाय माखासे जिनिसा माने एक्सट्रा खथा दं आरो बेजों लोगोसेनो नैबे लेन्डनि खोथायाव प्रटेक्टेड होननानै जोंहा माखासे माबाफोर दं हारिफोर दं। दा बेफोरखौ लानानै जोङो ट्राइबेल आरो माखासे प्रटेक्टेड हारिफोर बेफोरहा जोंहा मोनथाया दङ आरो बिनि सायाव माबायदि फोरमायथि होदों एबा बिनि सायाव माबायदि आयेन बानायनाय जादों बेबो रोखायैनो जोंहा दङ। नाथाय नैबे जिहेतु इउपिपिएल सरकार जिहेतु प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकार बिथांमोना बबे सान्थौखौ लानानै एबा बबे आयेनखौ लानानै बिथांमोना जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जिहेतु हानि मोनथाय बेखौ गासैबो हारि माहारिफोरनो समान होनो नागिरदों बेखौसो साननो गोनां बाथ्रा। दा बाथ्राया जाहैबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हाखौ जुदि गासैबो समान मोनथाय मोनोब्ला जोङो ट्राइबेल हिसाबै बिसिबां जोङो जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ रैखाथि होनो हागोन। गुबुन नन ट्राइबेलफोरनि आखायाव जुदि समान मोनथाया जुदि थाहैयोब्ला जोङो ट्राइबेल हिसाबै सानसे बेलासे निस्सय गादब जानाय बा नाख्लाय जानाय अबस्थायावबो जों फैफिननो हागौ। दा बेखौनो आं सानबाय थादों। दा बिनि सायावनो सानसुमै दावराव देख्रेब सारमोन आरो अमर सिंह ब्रह्म सारमोन बिथांमोना प्रेस मिट खालामनानै माखासे खोथा फोरमायदों। जे दानि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा लेन्ड मेला फाथिनानै गोबां जायगायावनो माने हानि एलटमेन्ट होनाय आरो हानि फाट्टा राननाय बे बाथ्राखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिदों। दा बे जानाखि लेन्ड एलटमेन्ट होदों आरो हानि फाट्टा होदों बेफोरखौ खुनु सालिजारि खालामाजासे खुनु नायबिजिराजासे होनाय जादों। जों बेफोरखौ गासिबो मोनथिदों। दा जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा दङ। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरनो गासिबनोबो होनांगौ होननानै होनो हाया। मानोना बेयाव माखासे निसि दङ जाय प्रटेक्टेड क्लासनि मानसि बे प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राल' ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो हा हु बायनो मोनो। दा बिनि बादै जायनाखि नन ट्राइबेल नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरो बे जायगायाव हा हु बायनो मोना, नामजारि खालामनो हाया, बिसोर एलटमेन्ट मोना, फाट्टा मोना। आरो जुदि सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा एलटमेन्ट खालामदोंब्ला बियो केन्सेल जानांगौ। बे माने आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट बिनि जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि चेप्टार 10 जायनाखि नियम बे नियम बादै बेयाव होखानाय दं रोखा रोखानो। दा गतिके दा बेफोरखौ सालिजारि नायनानैसो बे जायनाखि लेन्ड मेला फाथिबाय बे लेन्ड मेला फाथिनाय गेजेरजों हा हु राननाय फाट्टा होनाय बेफोर खामानि जानांगौमोन। बे ट्राइबेलफोरनि हा हुनि अधिकार, ट्राइबेलफोरनि राव हारिमु ओमफ्राय इक'नमिक माने डेभेलपमेन्ट बेफोरनि थाखायनो बे बिटिसिखौ दाना होनाय जादों। दा गतिके बे बिटिसिया जोंनि सरकार बे आरो बे जोंनि बिटिसिया जोंनि थाखाय जुदि मावाब्लानो जोंखौ जुदि आलाय सिलाय खालामोब्ला जोंनो जुदि हा हु होआजासेनो
जुदि जोंनि मानसिखौ जों होखारोब्ला आरो मालायखौसो जुदि जोङो बजबनानै लानानै मालायसो हा होनानै जुदि राजनिथि खालामब्ला बे अननाय बे अगेन बे आरो बेजों जोबस्रांगोन आरो बे जोबस्रांनायनि बे मोनसे लामा बियो नैबे माजबाद सार्कोल माजबाद रिभिनिउ सार्कोलाव जानाखि हा होबाय थानाय दा बेखौ गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ बिटिआरनि दा बिथाङाबो दाखालि बुंखांखाबाय जे गावनि माजबाद रिभिनिउ सार्कोलनि आन्दाराव माने हा रानदों गोबां माने हा गैयिफोरनो हा रानदों होनना बुंदों दा बिनि अर्डारा जोंनाव दङ बे गासै बिथांमोनहा 342 बेनिफिसियारिसनो हा रानदों आरो अलरेडि 135 नाम्बार्स फेमिलिफोरनो फाट्टाबसो रानना होबाय बे जोंनाव रेकर्डआ दा दङ दा आउट अफ 342 बेनिफिसियारिस दा बेनि गेजेराव गोबां मानसि दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानायनि अधिकार गैया जायफ्रा मोन्थाय गैया जायफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौसो दा दिनै बेबायदि मानसिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै हा होदों दा नैबे माजबाद जानाखि रेभिनिउ सार्केलनि आन्दाराव जानाखि हा रानदों खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो खालायगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो आरो खालायगाव ट्राइबेल बेल्टखौ दादों 12 जुलाइ 1948 आव दादों बे 12 जुलाइ 1948 आव दानाय बे खालायगावनि ट्राइबेल बेल्टआ हाया गासै 11,19,409 बिगा बे माजबाद रिभिनिउ सार्कोलाव बे जानाखि 1948 ट्राइबेल बेल्ट दानाय बे समनि सानसे उननिफ्रायनो अखानायै उननिफ्रायनो खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि खुनु नन ट्राइबेलफ्रा बे जायगायाव हा मोना आरो सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा लादोंब्ला बिसोरनि हाखौ लायबेल टु केन्सेल ओरै होनना बुंदों बेखौ केन्सेल खालामनांगौ बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे माने माबानि चेप्टार 10 नि जानाखि आयेन चेप्टार 10 नि जे आयेन बे चेप्टार 10 नि आयेनाव रोखा रोखा लिरदों बे 164 बि सेक्सनाव बुंदों जे जायफ्रा हा फानदों जायफ्रा बायदों बिसोरखौ माने 6 मास जेल जाहोनांगौ बे आयेनाव बे दङ आरो बिसोरनो फाइन होनांगौ ओरैनो बुंदों आरो 163 ए सेक्सनाव बुंदों जेसेबां हा माने रानना होनाय जादों जेसेबां हा रिसार होदों बे इलिगेल टेलिगेल खोथा गैया रिसार सोरबा होदोंब्ला सोरबा फाथा होदोंब्ला बे केन्सेल जानांगौ केन्सेल फर उइथ ओंखारदों खुनु खोथा गैया बेयाव दा बिदिसो खिन्थु दिनै बेफोर आयेन थासेयावबो बेफोर एथ' गोख्रों जुदि रुल थासेयावबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा माबोरैहाय गावनि समस्तियाव माजबाद रिभिनिउ सार्कोलनि आन्दाराव गोबां माने बे नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनो हाखो बे आसुरित बाथ्रा जों सोमोनांदों दा जोंनाव लेखा गासिबो दंजोबो नै जों बे सोरनो होदों सोरनो होआखै जों बे लेखाखौ दिनै मोनजोब्बाय रोखा रोखा बुंनो हाबाय जे इलिगेल मानसिफोरनो हा होदों बिटिसि सरकारा आरो बे गबिन्द बसुमतारीया गावनि समस्तियाव माने गुबुन हारिनो हा होनानै गुबुन हारिजों मोजां मोनजागौबा गुबुन हारिजों खोब माने अनजानानै भट मोनगौब्ला दा बे सार्थआव दिनै बे हाखौ रानदों होनना जों मिथियो बे राजनिथि बेयो आरो जघन्य राजनिथिखौ जों माने मुगैयो आरो जों बेखौ रावबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनाङा